दे मोजाङैनो मोजां थांदो दा आरो लामा लामा नांलायनानै थांनाङा आरो बहा नांलायोब्रा जों नांलायाना औ जों नांलायाथ' आरो जों थरखा थरखिसो जायो दा बे थरखा थरखिखौनो जानाङा नोंसोरो लामायाव आद मंग्ला नालाय मोजाङै थांदो मोजाङै फैदो बे सन्दलाखौ लांफानो होननायलाय माथो जाखो गारि लानानै लामायाव नेगासिनो दङ बे जोंखौ नोंहालाय सिख्ला लोगो लांफाया होमबा नोंसिनि गामिनि सिनायनाय सिख्लायानो सासेबो गैया आंहा बेनिखायनो आङो लोगोआव सिख्ला लोगो लांफाया लोगोआव सासे सिख्ला लांफानांगौ बर'नि नेमखान्थिफोरखौनो फालियालासिनो गावनि गोसो बायदि फालिबालाय बोरै जानांगौ जाखो गोमालांजोबगोन माथो होमबालाय सासे नागिरनानै हरदो रा आंनि सिनाखि सासे दङ आं लिंहरनि र' हेलौ खाथें आंनि आठ मंगलाव थांनो हागोन ना आच्छा बार' थाइबानि लारु थाबैनो फैदे सोरखौ लिंहरलायखो नोंलाय जों गामिनि सिख्लाफोरा मालाय बयबो लजिङाव थांजोब्बाय बेनिखायनो आंनि सिनायनाय सासे लोगो लिंहरबाय आं लानानै थांफादो आरो खोनासं नांलायलांबाय थानाङा जागोन दे दा नांलायलांबाय थायाबानो जाबाय आरो सानैजों मानसिफोरानो दासिमबो गोरलै आखलानो खाराखै माथो बुंबावनो उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो दानि जुगनि मानसिफोरबावसो गावसोरनिखौल' खाथि खालायाव सोर दं सोर गैया जेबो थाल लाया बोरैबासो मोनहरखायो आं सानबानो माबायदि संसार जागोन दा जों थानायावल'सो मोजाङै मोजां जानो हाबाय नांलाय खमलायबाबो देनां जोंफोर गैयाबा माबायदि रायजो जागोन गावसोरसो मिथिसिगौ आरो मालाय बुजिलांगोन समजों लोगोसे बेखौनो साननानै दङ र' आंबो देनांफोर बैसो जाबा बुजिलांगोन खोमा होननानै आयला जामायला होमबा सन्थलाया फैला मैया हराव जौ लोंनानै नालायावसो गोलैना दंमोननो बियो बैसागु फांसन नायनो थांनाया बेनिखायनो आंखौसो थिनहरबाय जेबो नङा दे नों फैबाय मोजां जाबाय नोंखौ आं थांनाय नङा खोमा साननानैसो जेबो बुङाखैमोन जेबो नङालै माथो हाफांमोननि गामियाव मोजां मोजां सिख्ला दङबालाय बेखौ साननानैनो फैबायलै आंबो नंगौ नामा महाराजा जेराव सिख्ला नुयो बेवहाय बिराद मोजां मोनोना नोंसोरो आंलाय मा होनलायखोब्रा मिथिखायो आं नोंनि गोसोखौ आठ मंगलायाव थांनो नागिरदों नांलायनाङा मिथिबायना हाफां ओमफ्राय नोंना लोगोआलाय बोरो नै फैगासिनो हेलौ महाराजा हेलौ नों फैबाय मोजाङानो जाबाय दे जिरायदो आच्छा दे ड्राइभार बाबु मानसिया फैजोब्बाय सालायदो गारिया आच्छा बार' थाइबानि लारु खाथें नों फैबाय मोजाङानो जाबायलै नों लिंहरबाय नालाय फैनांगौ जाबाय आच्छा बार' थाइबानि लारु टेंकुरु ओमफ्राय मा ओंख्रि जाबोखो जेबो ओंख्रि जाबोआखै आठ मंगलायावनो गोथाव मोनजाहैगोन सानना बेबो मोनसे होमबाबो ओंखामफोरखौ एसे जाखानानै लानांगौ आरो ना मोदोमफोरा थिगैनो थायो लोमजाया ओरैनोबाबो सिख्ला मानसिफोरा जानांगौ फिट फाट थानांगौलै होमबासो मोजां नुयो दाबो नोंबो थिगानो दे थेंक इउ महाराज आंनि बागै साननायनि थाखाय जेबो नङा आं गासैखौबो अनखायो ना मा होनो बमब्रौ नोङो राजा हरिचन्द्रसोलै नों बयखौबो अनखायो राजा हरिचन्द्रलाय राजा हरिचन्द्रआ जाम्बासो मालायनो दान बिनायावनो गावनि रायजोखौबो दान होनाया एसे जाम्बासियानसोमोन मिथिबाय राजा हरिचन्द्र आं बिदि नङा जेराव बिनिफिट दं बेवहाय अमा राजा दं बेनिखायनो जेबो मोनाखै दा माने जेराव बाहागो दं बेयाव अमा राजा दं होनदों नामा एसेबां लुगैसुलायानोथ' नों जेबो मोनाखै दालाय मानोथो आठ मंगलायाव सोरबा थम लानानै थाङो मालाया गारि गुरा लानानै थाङोबा या थमजों थाङो आइला गामि खाथि नालाय थमजों थांबायब्रा माथो जाखो माथो जाखोहाय बारगासेबाबो गारिजों थाङो मालायफ्रा होमबाबो आं जेबो होनबावा नोंखौ मिथिबाय बांद्राय आंनि सिगाङाव लेक्सार मारिना सिरि थौनोबा थौ मा जालायखो नोंहा माखौ रागा जोंलायखो नोंहा गोदो गोदाय गारि गैयाव माजों थाङोमोन गरायजों थाङोमोन मैदेरजों थाङोमोन नङा होमबा दाथ' गारि ओंखारनायखायसो नोंसोरो बिराद गारि जागासिनो अट'फोरखौ नायफिना जागासिनो बबेनोबा लेक्सार होनो फैदों दाबो गारिनि सोलाय गराय लानो हाया नोङो गराय मानोथो नोंलाय थम लानांगौ जाखो आसिंसिंनो थमजों थाङो सोरबा आठ मंगलायाव जोंहानि आइ आफायाथ' आंखौ मिनिसिगोनसो हनै मोजां हौवा नागिरनानै थांनाया थमजोंसो फैदों होननानै बा नोंसानि बिमा बिफाया एसेबां लुबैसुला आरो थमजों थांनाया मा जाखो थमखौ मा एसेबां आन्डार एस्टिमेट खालामनाङालै थमखौबो थम सलायनानैसो ओंखाम ओंख्रि मोनजादों मानसिफ्रा थांना थानायनि राहा लामा मोनदों ना मा होनो आदै नुबाय थमखौ एसेबां बासिनो नाङाब्रा था नोङो दैखर सिङाव थाबाय था नोङो दैखर सिङाव हाबनानै एबं होनहरबाय था माथो नंदों जुदि एम्बुआ दैखर सिङाव थायाबा बोरियाव फैनानै मा मानसिफोरजों जाजानोसै आंखौ मिनिदों आरे आं सैथोखौसो बुंदोंब्रा एम्बुआ दैखर सिङाव थाबाबो बेनो बे बोरियाव फैबाबो बेनो बे गाधाया गाधाखा माथोबाव नों थिगखौनो बुंदों दैखरनि एम्बुआ दैखराव थाबाबो बेनो बे बोरियाव फैबाबो बेनो बे होननानै जेरै नों मासे एम्बुसो जिबौ नुबानो गिनानै खारनाय आरो आंनो जाबाय जिबौआ मिथिबाय माथोलै नोंबो मालाय जिबौनि खम नामा माथो बांद्राय एदावनानै लानाङा गोदनायाव ओरैबायदि फामफ्रब जागोन मिथिबाय जाबायलै इसेबां नांलायनाङालै आठ मंगलायावसो थांदों नोंसोर इसेबां नांलायनाङा ओमफ्राय गेजेराव हाबनाङा नोंसोरबो मोनसे दैखरनिनो एम्बुसो लागा जेबो होनलालै आं नों मानसिया मानो नांलायनो सुथा लादोंलै आं नांलायदों नामा नोंसो दा नोंहासो नोंखौ जानाय बायदि मोनो बे मालायखौ खबर लागोन बियो आंखौबा खबरखौनो लाया माथो नोंलाय आंलाय सोरखौ खबर लालायखोब्रा लायाखै जाबाय
मानसिखौ बिराद सयज' खालामबायलै एबारनिफ्राय आं सयज' खालामनायाव गैला नों मानसिया जिबौ मार जिबौ माबोरै मानसि जाखोब्रा नोंलाय आं जिबौ नालाय एम्बुफोरखौ अरथारनो थाखाय आं जिबौ जादों मिथिबाय आच्छा नों होनबानो नों जिबौ नों होनबानो आं एम्बु नामा साइस गैया बाइस गैया नोंलाय बेसेथो साइस दङ गावनावथ' गन्थंआनो गैबावा गन्थं लानानैलाय मा खालामनो नोंनाव गन्थं थानायलाय माथो लाजिनो रोङाखै नों लाजिनो गोरोङालाय मानो थमथमजों आंखौ न'आव लानानै थांदों बेबो आतमंग्लायाव नोंखौ खायसे आतमंग्ला लानानै थांदोंलै आङो मिथिबाय नोंनि जायगायाव दस्रा हिनजाव जानाय मोनबा इन्द्रनि रडा सोरगोनि इन्द्र राजानि बै रडखौसो लानानै थांगौमोन आं साजों बिरलायलायनाय नोंनि आखलानो बेनोखा नोंलाय जायखौनो मेगन नांखागौ नोंनोलाय खानाय गोलाव माने गासिबो नोंनि हिनजाव गोजा दा माथो न'नि अनगा गासिबो आंनि हिनजाव गोजा जेसेबां भाइ बाहागि खुरमाफोर दं बेफोरखौ गारनानै जेसेबां खानाय गोसोम गोजा दं गासैबो आंनि गोजा गुन्दा साला नोंलाय गुन्दि नङा गुन्दि नङा मोजांसो नोंसो गुन्दा मानसि गोरा गोरा जागासिनो दंलै गावसा न'आव थांनो नागिरनायखाय माथो जोंहा न'आव थांबाथाय नोंखौ आइजों लोगो नांनानै बुगोनसो आं देलाय बुलाय माबायदि बुयो बुलायनायाव नोंजों हायाखै मा जाखो नाथाय सोलो लानानै नोंनि गोदोनाखौ मसायगोन आंबो देलाय मसायलाय माबायदि मसायो आंबो नायगोनब्रा नों बायदि मानसिजों बुजानानै थाग्रा मानसि नङालै आंबो नैबे अमा राजाया नोंखौ हाबा खालामनो होननानै खालामाखै नोंनि थाखायसो हाबा जानानै दिनै बेफोरबायदि जानांबाय आं नोंनि थाखायसो आंबो गोदाव सोराव जादों मिथिबाय नों आंखौ थगायामोनबा सिख्ला समाव नों आंखौ बायदिसिना बुंनानै आंनिफ्राय फैसा जायामोनबा नों आंनिफ्राय फैसा जानानै आंनो फैसा होफिनालासिनो दासो मोजां बुंदों गोदो सिख्ला समाव आंनिफ्राय खट्ट' फैसा लाबाय नोङो रिसार्ज सोनो थाव सोनो बाइकनि थाव सोनो बायदिसिना सोरनोबा सिख्लाफोरनो मेथाइ जानोबा आंबोसो फैसा लायोमोन नोङो माला लानाय नोंनिफ्राय दासिमबो 50 थाखाल'सो लादों आं लाजियाबो जिर' मोननैखौ गारदेरबावलायो आरो एसे लागैनो 5 थाखा लानाया बावबाय होफिनदोथ' आं नोंनो 10 थाखा 20 थाखा होनानै दासिमबो 100 थाखायानो जायाखै खोमा नोंनि फैसाखौ होफिनलानो आङो मा जाखो मा खालामगोन नों मा खालामगोन लाजि फोनांबाय थागोन नोंखौ आं बिदिनो नोंना लाजि फोनांनायनि अनगा माथो दंबावो नोंनियाव जेबोआनो गैया मिथिबायना नों बायदि साइस गैयै बाइस गैयै मानसिखौ लाफ्लांनानै आंबो माबाबायब्रा फसायबाय आंबो फसायबाय नोंजों हाबा जानानै माथो नोंखौ हाबा लायमोन बायदि बेसेबां आलो आलो थानो मोनगौमोन बेसेबां मोजां मोजां थानो मोनगौमोन बेसेबां मोजां खुसि जेरैबो बेरायहैनो हागौमोन नोंखौ लानानै आंलाय मा लाजानो दिनै नोंखौ लानानै आं बखि जाबाय थादों मानसिफोरजों मिनिजादों नोंनि थाखायनो आङो माथा गरम जादों नोंनि थाखायनो आङो टेनसन रायजोआव थांनांदों बेफोरखौ बुंनाङा आंनि थाबलि गोसो गुफुरनि आइडियाखौ नोंनो होनांगोनब्रा आंनि थाबलि गोसो गुफुरखा नाथाय नोङो फैसानि लबावनो भाइरेल जानो होनानै नों माबानाया बावगारबाय ओइ जाबायलै जाबाय ओइ गारिखौ लाखिलाय दे आच्छा मानो गारिखौ लाखिनो होखो नों जेनेबा थाङा आं आतमंगल ओइ थमथम ड्राइभार गारिखौ लाखिलाय आच्छा दे आइला जामाइला मा नाटक खिथिनाय जादोंलै हापां आं जेबो नाटक खिथियाखै आं आतमंगलायाव थांलाबो नोंनि आतमंगलायाव नों थाङाबा सोर थांनांगौ जाखो आं मा मिथिगौ नों आंनि गोसोखौ दुखु होदों आं थाङा माथो नोंनि गोसोखौलाय आंलाय माला दुखु होलायखोब्रा आं जेबो दुखु होआखैथ' सगला बोरैबासो मोनजोबबायलै आं रागाया बिदिबा बोरै जानांगौ जाखोब्रा ओइ थां बुरखायदोलै थांलाय नोंनो सोंहैलाय मा जाखुमादों बियो थांलाय हैद आं मालायनि हिनजावनाव जेबो सोङालै नोंबो जाजाद होनबाय थानाङाब्रा सोंहैदों थां होमबालाय ओइ हाफां माखौ रागा जोंदोंलै अमा राजानाव सोंनो हाया इ अमा राजा जाम्बा खावथंनावलाय मा सोंनोब्रा बेनिखायनो नोंनाव सोंबाय आं अमा राजाया आंखौबा फात्ता लाया आंनि सिगाङावनो बा बे खाथेंना मा होनो बेखौ जि खबर लाबायहाय बेखौनो रागा जोंदों आं ए बिदिसो होमबा बे आंनि सिगाङावनो गुबुन हिनजावफोरखौ एफा केयार खालामो उनाव आंनि उन खम बुङासै आं बेफोर जेबो नङालै अमा राजाया नोंखौ अनो गारियाव गाखोदो गारि नङा बियो थमथमसो बियो जायखिजाया गाखोदो दे थमथमाव आं गाखोआ थांथों बे सिख्लाजों थांथों बियो बेजोंनो आतमंगल खालामना फैथोंसै आं थांला बिदि नङालै हाबां बे अमा राजाया बिदिनो माथो होलाबायोलै बयखौबो नों जेबो साननाङा आं सानखाबायानो आं माबा माबि सानखाबायानो ओइ हाफां बिदि लामा गेजेराव मानसिफोरखौ लिंहरनानै बिदि खालामनाङाब्रा थौदो ए आसोल बै थाफाग्रा सिख्लाजों माथो गोदै रायलायदोंनो बेखौ रागा जोंदों हाफाङा माला रायलायखोब्रा आंलाय माथो खालामनोब्रा सिं जानांगौलै मालाबा बुरखायनानै लानानै थौदो आच्छा बारु थाइबानि लारु ओइ हाफां थौदोलै बांद्राय रागा जोंबाय थानाङा मिथिबायना रागा जोंबा देहाया गाज्रि जायो मिथिगौ आं गासिखौबो मिथिगौ नाथाय मा खालामनो नोंनि आखलानो आंखौ रागा जोंहोयो आच्छा नों आंखौ रागा जोंनाया खाथिंजों रायलायनायखौ रागा जोंदों नङा होमबा आरे फैफानाय सिख्लाजों रायलायाबा एसे मोजाङै राव होआबा बोरै जानांगौ जाखोब्रा बेबो लास्ट ममेन्टआव जेने थेने लिंहरबाय थानायखाय फैनायखायसो नङाबा मा जागौमोन होमबाबो नोङो हिनजाव मानसि नुबाथाय सिख्ला मानसि नुबाथाय सालाया लंलाला जाखायो सैमानि बायदि खुदै ओंखारलायनाय जाया नांगौबा आं मेगन मिसिब थांबाय थागोन होमबाबो आङो रावखौबो नायला नों मेगन मिसिबनानैनो थाखानांगोन आंनि सिगाङावनो खाथिंजों जि मोजां रायलायदोंना बिनि उनावथ' आन्दोथ' खम नोंसोरो चुम्मा चाटि जालायलायबाय थायो बे मेसेजाव मा एसे बांद्राय सानोब्रा नोंलाय मा नङा गाराखौनो एसेबां सानोलै ओइ थाङोबा थालाय आं मिथियालै बेवहाय आंनिल' आतमंगला नङा नोंनिबो आतमंगला था बुरखायबाबो बुरखायजाया दरखार गैया बिदि मानसिखौ नोंखौ बुरखायनोबो होआखै आया माथो बेबो बहाबा खनायावसो गसंना थाहैलायबायब्रा
जाखो आलासिफोरालाय माथो दाबो सफैला फन हरबाय आङो गैया फनखौनो रिसिभबो खालामला आंबो फन हरदों गैया जानो आरो माखौ इसिबां गोबाव जाखो देनाय फनखौ थुबाय थालाय नै फन हरबाबो रिसिभखौनो खालामला फैबाय दङ खोमा दे फनफोरखौ बेगफोराव सोदों खोमा बेनिखायनो खोनायाखैदां दाबो फैयाखै नामा बे दाउस्रि देलाया फैयाखै खोमा बेखौ फैनाय लोगो लोगो हमथाखादै थिगसे सोबागोन आं बेखौ आंखौ गोसोम होननानै बासिदोंना बियो नैबे अखाफोरखौ गोसोम होनदों बियो फैथोंला बियो फैबानो हमखागोन जों हमखारिखौ आंखौ गोसोम होननानै बुंदों बियो अखाफोर सोरखौ नेदों नोंसोरलाय दाउस्रि देलायखौ नेदों जों बेनि खानायखौ बुखुजोबनांगौ दिनै नोंसोरो बुलायलायगोन होनबा दिनै औ जों बुलायनोनो फैखादों मैया आं नोंखौ बुंखादोंमोन ना बेजों बुलायगोन होननानै बेनिखायनो बुलायनो फैबाय दिनैथ' बियो कलेजाव फैयाखै दिनै गबाय खिन्थु नेक्स्ट टाइम गवा थौदो लोगोफोर गाखोदो आयौ बुलायनो फैमारथारदोंमोन बिसोर सिखिरि बे दाउस्रि देलायनो खोन्थाबानो जाबाय आंखौ बुलायनो नागिरदों होननानै आं लकेसनखौ खोन्थागोन आरो टाइमखौबो जागोन दे बावगारनाङा दै आं बावगारा दे होमबालाय खोन्थाहैथांदो माबार आयौ गोसोम होननायखौनो एसेबां रागा जोंबाय अखाफोरा दाथ' दाउस्रि देलायनो खोन्थाबाबो खम रागा जोंगोन बे दाउस्रि देलाया आयौ आं मा खालामबावनांगौ जाखो बोरै बुलाय होनांगौ जाखो आंलाय दाथ' दाउस्रि देलायनो खोन्थायाबाबो जानाय नङा खोन्थानांगोन नै खोनासंलै आं हले बांद्राय खोथा बुंनो रोङालै आं बेखौल' बुंगोन आथ मंग्लायाव थांनो नागिरदों नालाय थौदो बिदि बोराबलायनानै थाबाय थाबा जायालै आफां थौदोब्रा थाङा माथो आं आथ मंग्ला सात मंग्ला अमा राजाखौनो थांनो हो बे मालाय सोरजों थांनांगौ जाखोब्रा नों गैयाबालाय आंलाय मा मिथिगौ आं थाङा अमा राजा नोंबो बिदि बोराबबा मा जानांगौ जाखोब्रा हाफांखौ बुरखायहैदोलै दरखार बुरखायबाय थानांलाय बेखौलाय गोरलै नामा बियो बेखौ बुरखायबाय थानो आरे आथ मंग्लाया आंनिल' नङाब्रा बेनिबो बे थाङाबा आंबो थाङा दरखार गैया माखौबा मालाय हिनजावफोरखौबा जि अनगोन ओंखाम जादोंना जायाखै थाल लागोन आंखौबा जेबो थाल लाया आरो आंनि महरखौ बासिबाय थायोना नै बालावबो थाङा मा खालामबावनांगौ जाखोब्रा मा जानांगौ जाखोलै बिदिबालाय आं बुरखायबाय थालालै आंबो दल' जिरायना थानोसैलै मा खालामबाय था होमबाबो थाङा बोथोरा बोरैबा मोजांखायसो नोंसोर बिदि जिरायना थानो हाबायलै सान्दुं गोसा दुंबा मा जागौमोनलै अखा हाबा मा जागौमोनलै आं रोंला आथ मंग्ला थांमारगोना थांमारा जाखो नोंसोरबा आं फाग्ला जासिगोन नोंसोरखौ बुरखाय नोंखौ बुरखायनोबो खोन्थायाखै आं गेजेरनि मानसियालाय माथो खालामनो हाबावनोब्रा सिरि थानायानो मोजां जासिगोन ना मा होनो रायजोफोर नुबायना अमा राजा आरो हाफांनि आथ मंग्ला जानो थांनाया नांलायनानै लामा गेजेरावनो माबा बोराबलायनानैसो इथिं खना जानानै थाबाय माब्रै रायजो जागोनब्रा बिसोर इयुनावलाय साननानैनो खर'आनो बोरैबा मोनजोबबायलै नोंथांमोना मा सानो अमा राजा आरो हाफांमोना मोजां जरा जानो हागोन ना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय